खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 1 आगस्ट 2020 सुनिबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो गासै 57,000 सुबुंफोरनियाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे कलकाता पुलिसा 1400 लिटार नकली हेन्ड सेनिटाइजार हमनानै मोनदों। खौराङाव होनाय बायदिब्ला राजीव पान्जाबी आरो जियाउद्दीन बादशाह बिसोर सानैया जेबो डकुमेन्ट्स गैयालासिनो फेक्टरि खुलिदोंमोन आरो बे फेक्टरियाव बिसोरो नकली सेनिटाइजार बानायगासिनो दंमोन। बेखौ पुलिसफोरा मिथिनानै बिसोर सानैखौ हमनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय विशाखापट्टनम होननाय जायगायाव दिनै दहाय सानाव क्रेंआ बायनानै गोलैयो आरो गोलैनायाव गासै 10 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय आरो सासेया जखम जानानै दं होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव दिनै दहाय सानाव LOCआव पाकिस्तानी आर्मिफोरनि गोबां गुलि फायारिं खालामनायाव सासे आर्मि जवाना गुलि नांजानानै थैनांगौ जाबाय एबा मुंख्लं जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। दहाय जादों बियो LOCआव। गुबुन खौराङा जाबाय मिज'रामाव लकडाउनखौ 31 आगस्तसिम बारायनानै होबावबाय। लोगोसे अरुणाचल प्रदेशनि गभर्नर RD प्रधानआ मैयाहाय मुम्बाइआव थैबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो दिननि माखासे फिसा आरो गेदेर खौरांफोरखौ फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि तिनसुकिया जिल्लायाव इन्डियान आर्मिया अपारेशन खालामनाय समाव NSCN IMनि सासे केडारखौ हमनानै मोनदों। बेनिफ्राय गंसे .22 पिस्तल मोननाय जादों आरो बे पिस्तला आमेरिकायाव बानायजानाय पिस्तल। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकायावबो टिकटकखौ बेन खालामगोन होननानै दिनै दहाय सानाव CNBCआव फोसावदों। लोगोसे त्रिपुरायाव सासे कर'ना भाइरासनि पजिटिभ पेसेन्टआ तिनिताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैबाय। पेसेन्टआ 31 बोसोरनिमोन आरो बियो त्रिपुरानि मुहुरिपुर गामिनिमोन। गावखौनो थैगोन साननानै बारजुमनानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रंगिना मुसाहारि होननायनि एडमिट कार्ड आरो रेजिस्ट्रेसन कार्डआ मैयाहाय कुसुगावनिफ्राय गसाइगाव थांबाय थानायाव गोमादों। बिफानि मुङा जाबाय दीपक मुसाहारि आरो बिमानि मुङा जाबाय नासिनी मुसाहारि। सोरबाफोर जुदि बेनि डकुमेन्ट्सखौ मोनदोंब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय अनजिमाफोराव कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन। बिथाङा दा जोबोर दुखु जागासिनो दं गावनि एडमिट कार्ड आरो रेजिस्ट्रेसन कार्ड गोमाजानायनि थाखाय। लोगोफोर जुदि नोंथांमोना बे रंगिना मुसाहारिनि एडमिट कार्डखौ मोनदों अब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय अनजिमाफोराव कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि मोजां मोनाखै अब्ला भिडिअखौ डिसलाइक खालाम। जायखिजाया नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ बे डिसलाइक आरो लाइकनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बाय बाय।